हामबाय बेलायके मीडिया सुनो संतिनी जिने जमाते हा खोदा बाय तुलि तिमा कलक मयलनि जिने खासुकसा कथार कामी और नि जिने साजला अनंत जमातिया ना अनंत जमातिया थांनाय जेत्रिफ्रा आइडल हनै सीजन 2 आर निबो ब खरकसा फार्स्ट रानार अप मानि बागै जों बना खाकाम याफानि बागै जों तिमा कलक मयल थेके जिनि तिंगर बने नो फाइ खाकाम याफानानि बं फाइ बेलाके क्वेश्चन का संख्या आसले जों नायो जिनि बरक जिनि मयल ते बं माइकर सामुं मुसि मुं जागो पार्टिसिपेट खालायलाथों बहायके खरकसा ते बो कुजुक सागा काथों आर बना बो हम जों और हमारि रबो जे ताबक जे ता रानस फार्स्ट राना अप मानि ब ते बो कुसो काथों ते बो सिनि जालाथों कारण जों जतन साइमाने रसामु मुसि मुं बाय जिनि खरकसा आइडेंटिटी जत्तो बाय सिनि मुं मानो कारण खरकसा लेखा परा खालायमानि बाय हठात जाके ब आइडेंटिटी माया सोसाइटी बो जदि रसामु सामुंनि माध्यमे जों खायथान हायके बिसि साने बिसि मोनो बेलायके नसों सिनि मुं माय थां हाने बांगै जों अमहाय ताबक सिनि एंटार जेदि ताबक सलै दंमानि केफे मानि रक्साबै सिदा पिदा आंलाय दंमानि लेखा परा खालाय आरो खमहाय दंमानि जा ओ समय नो ब क्रस खाय थांगै खरकसा बहर निबो आदि सिंगै नाय ब तिनि टिपा आइडल सीजन 2 वो जेता फार्स्ट राना बंगनि बागै बेलायके हामबाय तै अरन मयलि बरलनबो तै जमाते हाहोदन जत्तोनो जों अमनो कयनाय अमाहाय बहाय खरकसा जाहाते सिनि जागना तै हदा दफा जत्तो बाय टिपा हास्टेव सिनि जागथु अमनो सिनि नावरम बेलायके का नेरना तेव साम बेरबो सतिनि फाइसु फाइका जिनि तिमा कलक मयलि बनगना पानसाय कुंज बहादुर जमातिया तै खुद आं दिनमणि जमातिया सिरिं पानसाय आते फाइसु फाइका सिनि और तिमा कलक मयलनि एडभाइजर बनगना सर्वसाधन जमातिया तेबो सिनि और तंगो सिनि जीएस तांगफां बनगना कर्णदाता जमातिया तेबो सिनि हदानि इंगे फाइसु फाइजाक सिनि और ऑडिटर बरमगना अमृत बहादुर जमातिया ते सिनि और फाइसु फाइजाक ते सिनि और धर्मनि वाइस प्रेसिडेंट बरमगना अरुणाचल जमातिया ते खुलमा एकाडेमी नेंगे सिनि मयल नेंगे फाइसु फाइजाक वाइस प्रेसिडेंट बरमगना रंजन जमातिया ते आरे उक्लाव तंगो ते खरकसा सिनि तिमा कलक बने ते तिस्तालुकुनि चौधरी रनि कन्वेनर बरमगना राजमोहन जमातिया बबो तंगो ते ओ कामिनी चौधरी बरमगना चौधरी जगत जमातिया बबो तंगो ते बिसिनि और बरमगना ते खरकसा तंगो सिनि और फाइसु फाइजा खुलमा एकाडेमी प्रेसिडेंट बरमगना हरिनारायण जमातिया ते सिनि मयलनि जत्तो तांफां तैफां आदं जत्तोनो फाइ तिनि जनो बनो खाका मरनि बागै जों बने रो फाइसु हामबाय मारो जतनो न तामनि हिनमाले आं आसके खाका माया जे आमतैखे माने आस कतर बरम आनो रो फाइनाय हिने हाइनबां बोखा आं एक्सप्रेस खायरें हि आं गहाता बुन हामबाय जतनो हामबाय जरर फिमानि बांगै ताइसा obviously आं ताक जरा youngster तंनाय बरंनो आं कयु जे जरा ताबक वान सबै तंनाय बसकांनि सीजन रगो थांनाय आं सापर्ट खायनाय माने आं जे रोंसाक बा आं जे रोंतै आं बरवाय बाक्सा आं हिमि तंनाय आं याक तलनाय ने आं साकसांनो आं वान सबै तंगो बरंनोबो बरबो आमतैखेनो बरं रजाक थांसिनि हा दफा हदाबाय